खुलुमबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों बिथां बिरखां बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ, भिलेज हालदैबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि इउटुबनि लिंकखौ आंनि डिसक्रिप्शनाव आं होनानै दोनखाबाय। खालि नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बिथांखौ हाजासे सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदो। खोनाबायना सना? जों सानैनि मोजां मोनलायनाया अरायबो सैथोमोन। नाथाय हास्थायनायजोंल' माबोरै मोननो हाबावनो? आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो नोंबो आंखौ एसेबांनो मोजां मोनोमोन। नाथाय दिनै जोंनि धोरोमा गुबुन गुबुन जानायखाय आरो बिमा बिफानि बोसोनखौ नेवसिनो हायैयाव जों सानैजों गावस्रालायनो गोनां जादों। गोसो गैयाब्लाबो, बावगारनो हायाबाबो आं नाजानोसै सना। नोंबो नाजादो।